मादै न' मानसि दंना गैया जेरै फुंजानिलाय सोर जाखो मा नांगौ नोंसोरलाय मादै जोङो क'क्राझार सिभिल हस्पिटालनिफ्राय कर'नानि टेस्ट खालामफैदोंमोन आयौ गिलौ फालौ मा बेमार बेलाय खोनाफेरा नुफेरालाय मा कर'ना बेलाय टेस्ट खालामजालाबायनांगौ बेखौलाय नङा मादै भारत सरकारनि बिथोन बायदियै बयबो गामि गामियाव कर'ना टेस्ट खालामजोबनांगौ आरो कर'नानि भेक्सिनखौ लाजोबथारनांगौ नोंसोर लाथारनांगोन मादै मिथिहां मा जों गामिखौ बिदि बेरायनाया मा सोर जाखो मानो फैदों नि माबा कर'ना ना मा होनो माबा टेस्ट लादों नालाय दिन्थिलाबायनायावहाय मा कर'ना बेलाय खोनाफेरा नुफेरा मानि कर'ना बेलाय आरिया माथो बुजिगासिनो माब्लानिफ्राय बेबायदि जाखो कर'ना मा खालामदोंना खालामाखै मा टेस्ट बेलाय जोंनावथ' बिदि गामि ओनसोलाव बिदि टेस्ट सोलिया बै टाउन सहराव थानाय मानसिफोरनावसो बिदि टेस्टआ सोलियो नङा मादै आथिखालनि गुजुनाया गोरलै नङा नोंसोर बे गुजुनायखौ गोरलै साननाङा एसे गुजुदोंबानो एसे लोमजादोंबानो थाब थाब डक्टरनाव देखायनानै नायखा आरो नोंसोरो दिनैनो टेस्टखौ खालामखा जों एफा गोजाननिफ्राय जों बिना फैसायावनो जों नोंसोरनो टेस्ट खालामनानै आरो कर'नानि भेक्सिनखौ थुनानै होलांखागोन नङा आंनि बे एसे एनै गुजुनायालाय बे दाख्लै मोना दुगैबाय थानायखौसो एसे एनै गुजुदों बेफोरलाय गोदोनिफ्रायनो सोलिबाय थायो गामियारि सुबुंफोरनाव दानि लोमजानाया गोदोनि बायदि नङा मादै नाङा नों जेबो मिथिया नों आं होनदों खोनायाखै नोङो अरे दा बुंदो नाङा नोंसोर थांदो दा टाइम न'आव जोंहा गोबां खामानि दं नङा नोंसोर कर'ना भेक्सिनखौ लानांगोन नुवाखै बुहुमाव दिनै कर'ना भेक्सिन थुयैनि थाखाय माबायदि सुबुंफोरनि जिउआ आरि थारि गोमालांदों नोंसोरबो कर'ना भेक्सिनखौ थुनांगोन नोंसोर साननो नाङा गामियाव कर'ना जाया होननानै कर'नाया गामि सोहोर बेखौबो मिथिया कर'ना जाबा सुबुङा जिउ गोमागोन आरो नोंसोरबो सांग्रांथि जा नोंसोर भेक्सिनखौ लानांगोन दिनै बुजियाबालाय जों बालाय माथो खालामनो नुबाय एसेबां मोजां डक्टरफ्रा नार्सफ्रा न'खर फैनानै गावसिनि समखौ दोननानै गावसिनि दायित्व बायदियै कर'नानि बिजि होनो कर'नानि टेस्ट खालामनो न'खराव फैबाय बिना फैसा ओरैनो फ्रियावहाय मोननायखौनो बिसोर न'खरनि मानसिफ्रा खोथाखौबो खोनासङाखै आरो भेक्सिनबो लायासै नायदो दा मा जालांखो नुबाय खामानिनि थाखाय दिनै बिथाङा मा जानांखो दिनै बिनि लासखौ
रावबो दांनो फैयासै सोर दांगोन रावबो थिखाङा आरो बिसिनि न'खरा मा जागोन बिसिनि गथ' सानैखौ बे हिनजावा माबोरै फोरोंगोन माबोरै बे न'खरखौ दैदेनलांगोन अब्ला नायदो कर'नानि थाखाय दिनै माबायदि सिलिंखार जालांखो आरो नोंसोरो बेबायदि बोथोराव पिकनिक जाहैनो नागिरदों खोनासं पिकनिकआव आं थांनाङा होननानै बुङाखै हा कभिडनि माखासे नियमफोरखौ मानि कभिडनि माखासे फट'फोरखौ मानिनानै सोलि गोजान गोजान थालायलाय साबोनजों आखाइ सु सासेजों सासे बारा खाथियाव थानाङा नोंसोर बेजों बै बारा आखाइजों आखाइ दांलायनाङा मिथिबाय आरो रायजो राजाफोर दिनैनि बे फावथायनि गेजेरजों बे ड्रामानि गेजेरजों नोंथांमोनखौबो जों मिथिहोनो लुबैदि जाहाथे नोंथांमोना रावबो दिनैसिम भेक्सिन लायाखैब्ला आरो कर'नानि टेस्ट लायाखैब्ला कर'नानि टेस्ट खालामजा कर'नानि भेक्सिन ला आरो नोंथांमोना गुजुनाय मोनदोंब्ला गगा मोनदोंब्ला खर' सानाय मोनदोंब्ला लोमजाज्रोम मोनदोंब्ला खाथिनि डक्टरनाव थांनानै भेक्सिन लाजा कर'ना टेस्ट खालामजा आरो दिनैनि बे कर'नानि खोथाखौनो दोनथ'दो दिनै अमिक्रन होननाय फैगासिनो जोंनि गेजेराव बेनिखायनो सांग्रांथि थानो थाखाय खोथाफोरखौ मानिलायनानै नोंसोरो डक्टरफोरनियाव थांनानै बोसोन लाजा टेस्ट खालामजा दिनैनि बे जोंनि ड्रामा दिन्थिनायनि थांखिया बेनो जाहाथे नोंथांमोना गासिबो कर'नानिफ्राय सांग्रां मोननो थाखाय गावखौ रैखाथि लाखिनो थाखाय सांग्राङै थानो हायो आरो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनानै समाजखौ हारिखौ रैखाथियाव लाखिनो हायो दिनैनि बे जोंनि ड्रामा दिन्थिनाया एसेनोसै बेखिनियानो different places in Bogota town. Okay. And you would like to this madam and keep distance. Madam, the director of this.